सालानि जुनादानि जिनिस लाबोनायालाय मोजां जागोन ना जायालै ओरैनोबा दासो गोदानै डेलिभारि खालामजेननाय फुननोबो गिलायलाङोलां मिथुन आदा। हाब बेसेथो रां नांगौ आदा मिथुन? हाबाब बिबारि सना, बे प्रडाक्टआ नोंनि थाखायसो बानायदों। बे प्रडाक्टआ जोबोद मोजां बिबारि, नोंनि थाखायसो आङो लाबोनो गोनां जादों। बेनि बेसेना 150ल' बिबारि। बेखौ नोङो हरावनो फुनबाय था, जोबोद मोजां प्रडाक्ट बियो, बेखौ लांनो हागोन। ब्लाउस ब्राजांनि गोदान नांगौबा लांनो हागोन, नै गोदानथार। आयु बे आदा इसार गयारियालाय मालानिफ्राय बिदि फानथिंग्रा जाखो? आंनोबो गांसे नांगौमोनहाय इसार गयारि। हाबाब बिबारि सना, बे बुस्थुआ नोंसिनि थाखायनो फानदों आङो। बे बुस्थुखौ लांथार। आरो बे आखायाव लानाय जिनिसालाय माथो जाखो? बे आखायाव जिनिस लानायाथ' मोजां जिनिस नङालै बिबारि सना। बे बुस्थुखौ लाबाथ' नैबे आं फानथिंनाय माला जानाय नङालै बिबारि सना। हाबाब इसार गयारि, माखौ मोजां नङा होनखो? बे प्रडाक्टआ दासो गोदानै फैदों, जोबोद मोजां बे प्रडाक्टआ। नोंबो बे नालेब आगैनो मोनसे लांदोब्रा इसार गयारि आदा। हाबाब मिथुन भाइ, बे बुस्थुखौ लांनांगौबा बे आंनि आगै नालेबा खारदावलाबायग्रासो जागोनलै। आङो बे बुस्थुखौ लांनो हानाय नङालै मिथुन भाइ। नों बेलेगनो फानथिंदो, बे मालखौ आङो लांनो हानाय नङा, मिथिबायना मिथुन भाइ? हाबाब इसार गयारि, बे नोंनि नालेबनो लाङाबालाय नोंनो मोनसे लांदो इसार गयारि आदा। जोबोद मोजांथार बे जिनिसा। बे साला सुवाद इसार गयारियालाय मालानिफ्राय बुजिनो गोरों जाखोब्रा? माथो दाख्लि बै दखाननिफ्राय लाबोनानै बे नालेब आगैनो साला फुननानै होदोंनो साला। आङो खोनादोंथ' इसार गयारि।